खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गरेस्वरनि नावखाथायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। डाम्पार गारिजों सौग्रावनायाव 25 बोसोर बैसोनि स्कुटि सालायनानै फैनाय सासे लाइमोननि जिउ खहा जायो। जिउ गोमानाय लाइमोनखौ नावखाथा उलुबारि गामिनि राजिब बर' होननानै मिथिनो मोन्दों। बे लामानि जाब्रबथाया हरनि 10 रिंगासोआव नावखाथा सकआव जादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला नावखाथा सकआव हाथाय खालामखांनायनि उनाव न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो स्कुटि सालायग्राखौ AS25DC 0170 नाम्बारनि गंसे डाम्पार गारिया सिरियै सौख्लायनानै जायगायावनो गोब्राब जखम खालामदोंमोन। बेनि उनाव नावखाथा गुदि सावस्रि फाहामसालियाव थिसनो आरो उनाव गोजौ फाहामथाय होनो थाखाय GMCHआव दैथायहरनाय जादोंमोनब्लाबो फाहामनो हायाखैसै। नैथि खौराङाव दङ क'क्राझाराव हाथियार बोखांदों। आसाम पुलिसआ मैया क'क्राझार जिल्लानि कुसुगाव पुलिस थानानि आवथायाव थानाय सुदेमपुरि हाग्रानिफ्राय गोबां बिबांनि हाथियार बोखांदों। सुलुंनि बादिब्ला मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै हाग्रायाव दोनखुमानाय गं 7 आखाइजों बानायनाय राइफलफोरजों लोगोसे गंसे AK-47 हाथियारखौ बोखांनो हायो। बेनि सिगां 23 जुलाइआवबो पुलिसआ भारत भुटान सिमायाव थानाय चिरां रिफु हाग्रा ओनसोलनिफ्राय गं 11 हाथियार बोखांदोंमोन। थामथि खौराङाव दङ गरेस्वराव सासे लाइमोन सिख्लाखौ जिनाहारि खालामनायनि गुबै दायनिगिरि मुस्ताक हुसेनखौ खाबाय। हमजानाय मुस्ताक हुसेना सासे 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायआव गरेस्वर पुलिस बिफाना खादों। मैया बेलासिनि 4 रिंगासोआव गरेस्वर पुलिसआ होसोनानै हमनाय जायो मुस्ताक हुसेनखौ। दायो दायनिगिरि मुस्ताक हुसेनखौ बिजिरसालियाव लानानै थाङो गरेस्वर पुलिस बिफाना। ब्रैथि खौराङाव दङ नर्थ इस्ट इउनाइटेड FCआ 133थि डुरान्ड कापनि फाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय। थांनाय 26 आगस्तखालि शिलंनि जवाहरलाल नेहरू स्टेडियामाव नर्थ इस्ट इउनाइटेड FCआ शिलं लाजंखौ 3-0 गलाव फेजेननानै 2024 मायथाइनि डुरान्ड कापनि फाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय। बाथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला खुंथायनि गोनांथारै मिथिहोनाय। क'क्राझार जिल्ला आरो सहराव खुंथायनि गनायथि गैयालासेनो आफाद गौथुमफोरा रेलि धर्ना मेल सोमावसारनाय लामा होबथानो मोननाय नंला। द'थि खौराङाव दङ चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरु भाषा दालाय आफाद एबसुनि बानजायनायाव समाज बेरेखा हाबा मावनायखौ होबथानांगौनि थांखिजों फोसाव बिलाइ सिथाबनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव गुरु भाषा आउटपस्टनि ASI मुसिउद्दिन आहमेदजों लोगोसे चिरां जिल्ला एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि कामेस्वर बसुमतारी, चिरां जिल्ला बर' समाजनि आफादगिरि बिपेन चन्द्र औवारी, सिडली चिरां दख'रा एबसुनि गाहाय नेहाथारि देरहासार दैमारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। स्निथि खौराङाव दङ कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा गुवाहाटीनि गाहाय बाथौ थानसालियाव आर'ज गाबदों। आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमखौ दिन आरो सम रानलायनानै गुवाहाटीनि बाथौफुरिनि बाथौ थानसालियाव सप्तानि मोनफ्रोमबो मंगलबाराव आर'ज गाबनाय हाबाफारिखौ लाबोबाय थानाय नुनो मोनबोदों। मैयाबो कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय 500सो बाथौ सिबियारिफोरा गुवाहाटीनि बाथौफुरि बाथौ थानसालियाव बोराइ बाथौनि सेराव दोलै नोगोरै सिजौ गुदियाव आलारि बाथि फोजोंनानै धुप धुना सावनानै आर'ज गाबफैदों। मैयानि आर'ज गाबनाय हाबाफारियाव गाहायै बाहागो लादों मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि गणेश दैमारी, बुंथिगिरि गुनेस्वर स्वर्गियारी, आर'ज हानजा दैदेनगिरि बुहाराम नार्जारी, BKWSCनि मावफुं सोद्रोमा प्रणब बर', जालुकबारि आउटपस्टनि सामलायगिरि राजेन बर', मिरु लाइमोन दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि राजेश बसुमतारी, गाहाय नेहाथारि राजेन बसुमतारी, सानजा कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि खगेन दैमारी बिथांमोना बाहागो लायो। 8थि खौराङाव दङ खोरोमदाव बसुमतारीया जाहोन गैयाजासे बिसि बोहैथि बसुमतारीखौ न'खर नागारनानै थांनायखौ दुखुजों फोरमायदों रायजो राजाफोरनो खौरां बिजोंनि हेफाजाबजों। चिरां जिल्ला सान्थिफुर लावख्रिगुरि गामिनि सावगारियाव नुनाय खोरोमदाव बसुमतारीनि बिसि बोहैथि बसुमतारीया 6 बोसोर बैसोनि उन्दै फिसाज्लाखौ गारनानै गुबुन हौवाजों 21 आगस्तनिफ्रायनो खारखुमानानै दङ होननानै फोरमायदों फिसाइ खोरोमदाव बसुमतारीया। बेनिखायनो फिसाइ खोरोमदाव बसुमतारीया गावनि बिसि बोहैथि बसुमतारीखौ सोरबाफोर बहाबाफोर नुयोब्ला खोन्थाहरनो खावलायदों 9950404831 नाम्बाराव। 9थि खौराङाव दङ बरपेटा रडआव FRU देहा फाहामसालियाव गोदानै जोनोम जागोदान गथ'आ जिउ गोमायो। बाक्सा जिल्लानि मायांफारा गामिनि उदय खत्रियनि बिसि महामाया कचखौ समबारनि हरनि 9 रिंगासोआव बरपेटा रड FRU देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय डक्टर अरुप कलितानि सांग्रांथि गैयिनि थाखायनो बुहुमनि सोरांखौ नुनो मोननायनि सिगांनो सासे जोनोम जागोदान गथ'नि थैनायनि अजद दैखांदों। 10थि खौराङाव दङ गसाइगावनि गरुफेलायाव थानाय शंकरदेब बिद्या निकेतन फरायसालिनि गोरायुं राजा सिं गवालानि हेंथायै गथ'फोरनि बिगोमाफोरनि गोख्रों खुद्रिसानाय, फरायसाफोरखौ जानला मोनला बुनाय आरो गावनि गोसो बायदि फोरोंगिरिफोरखौ होखारनाय आरो फरायसालिनि कमिटिया जेबो थिग गैयै बायदि अजदफोरखौ लानानै मैया फरायसाफोरनि बिमा बिफाफोरा
गोख्रों खुद्रिसारो आरो गोरायुं राजा सिंहवालाखौ होखारनांगौ होननानै दाबिजों लोगोसे फरायसालियाव दावराव दावसि सोमजियो। 17थि खौराङाव दङ बिटिआर सरकारा सा 900 सायख'जानाय टेट फोरोंगिरिफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइ राननानै होनायनि सायाव बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर'नि खेंफोरथि भिडिअनि गेजेरजों ससे खोनासंलांदो। माखासे जेंना जों खोनानो मोनदों आरो बावैसो जिथुनिखि बिटिआर सरकारा बे टेट पास जानाय आरो 1999 मायथाइयाव थिसनजानाय माखासे बिजाथिफोरखौ बिथांमोना सायख' साख्रियाव सोदों आरो गोजोनथाव बाथ्रा जे गोबां बर' बिजाथिया साख्रिबो मोनबाय। बेवहाय जोंहा बुंनांगौ खोथा गैया। नाथाय जोङो सासे बर'नि अनसायगिरि हिसाबै आरो बर' बिजोंनि अनसायगिरि हिसाबै जिथुनिखि फोरोंगिरिनि जेंना फोरोंगिरिनि आंखाल बे आंखालखौ सुफुंनांगौ होननानै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंहा माखासे समाजारि गौथुमफ्राबो दाबि खालामबोदों आरो जेरावनोखि सिंगल टिचार दङ बेवहाय डाबल टिचार खालामनांगौ गुणगत शिक्षा क्वालिटि अफ एडुकेशन होनायनि थाखाय आरो लोगोसे जों सानो जे क्वालिफाइड टिचारखौ क्वालिफाइड फोरोंगिरिफोरखौ थिसननांगौ। बेवहाय गुलाय गुजाय खालामनायनि खोथा गैया आरो आसाम गभर्नमेन्टआ बा जोंहा सोलोंथाइ बिफाना जिथुनिखि टेट आनजाद लानानै बे टेट क्वालिफाइड जायफोरनाखि बिजाथि दं बिथांमोनखौ थि समावनो थिसननो थाखाय बिथांमोनहा लाहार फाहार खालामो। दा बे बेलायाव आं आसा लाखिदों जे जोंनि जायफोर बिजाथि टेट पास जानानै थानाय बिथांमोनहा आसाम गभर्नमेन्टनि जिथुनिखि फोसावनाय जिथु एडभार्टाइजमेन्ट बे एडभार्टाइजमेन्टनि गेजेरजों जायफोर बिजाथिफ्रा आनजाद होनानै परिखा पास खालामदों आनजादाव पास खालामदों बिथांमोनखौ थिसननांगौ आरो जोङो क्वालिटि अफ एडुकेशन बर' बिजोङा दिनै गोबां जेंनायाव गोलैनो हमदों। जेरै डाइस क'डनि जेंनायाव गोलैदों 30:1 बे डाइस क'डआव गोलैनानै गोबां फरायसालिफ्रा मार्जारबो जादों आरो गोबां फरायसालिफ्रा बायदों। गतिके जोङो बर' बिजोंखौ 1963 मायथाइयाव गायसनदोंमोन। बै समनि जायफोरनिखि गोरों गोरा बिथांमोनहा बर' राव थुनलाइखौ जौगानायनि गेजेरजों आरो बिनि अनगाबो जोङो बर' बिजोंखौ गायसननानै जोंनि बर' रावखौ जों मुलुग दरबाराव सिनायथि लाहोनो थाखाय जों जिथु सानदोंमोन आरो बिथांमोनहा सानदोंमोन बेखौ जोङो अराय बावगारनो हानाय नङा आरो बिथांमोननि बिहोमाया अरायथा जानांगोन। आरो दिनै जोङो दानि ग्लबेलाइज मुगायाव दानि इनफरमेशन टेक्न'लजि आरो दिनै नेशनेल एडुकेशन पलिसि हारिमायारि सोलोंथाइ खान्थि 2020 सोलिगासिनो दङ। बेजों जों खारफानो थाखाय जों नाजानांगोन आरो जोंहा आथिखालाव जों मोनसे नुनो मोनदों थुनलाइ एडुकेशन आरो लार्निं बे लार्निं थुनलाइ आरो एडुकेशन टिचिं बेजों जों खारफानो थाखाय नाजानांगोन। आरो दिनै जों मोनसे नुनो मोनदों जे सोरखारि फरायसालिनि बादैबो आसाम बा भारत सरकारा माखासे मडेल स्कुल मडेल फरायसालि आरो कलेजफ्रावबो जोङो बर' बिजोंखौ थिसननानै जों बर' बिजोंनि फोरोंगिरि जों थिसननो हानांगोन आरो कलेजफोरखौ जोङो सोरखारि खालामनो नाजानांगोन आरो बे कलेजफोरखौ सोरखारि खालामब्ला हयथ' जोङो क्वालिटि अफ एडुकेशनखौ होनो हागोन। दिनै जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटि दं आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिया जोंनि क'क्राझार बे उथुमायावनो दङ। बेजों लोगोसे जोङो कटन मुलुगसोलोंसालि गुवाहाटी मुलुगसोलोंसालि डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव बर' बिफान दंसै आरो जोङो बे रावखौ जोङो मोनसे वान अफ दा अफिसियेल लेंगुवेज हिसाबै एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायनायनि खाबुखौ मोनदों। 90थि फारियाव हाबनाय बे रावा दिनै जोङो मुलुगसोलोंसालि थाखोआव जों मोनहैनो हादों आरो बेखौ जोङो
साहित्य एकाडेमिनि बान्थाखौ मोननो हादों। दिनै जों हारिमुआरि थाखोआव बे रावखौ जोङो मुलुग दरबाराव बर' रावा जे मोनसे स्टेन्डार्ड राव, बर' थुनलाइया जे बिराद स्टेन्डार्ड मोनसे इन्डियान लिटारेचारजों बेयो बादायनो हानाय मोनसे थुनलाइ बा राव, बेखौ जोङो खालामनो हादों। आरो दिनै बे रावा बर' रावा मोनसे टेक्निकेल एडुकेसन हिसाबै बा टेक्निकेल राव हिसाबै सिनायथिखौ मोनबाय। आरो लोगोसे दिनै बर' समाजाव मोनसे मोजां खौराङा बेनो जे जोंनि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय बायदिसिनाखौ जों माने GI टेग मोननो हादों। बे GI टेगआबो जोंनि थाखाय मोनसे गोजोर, मोनसे पारमानेन्ट मोनसे बे आइडेन्टिटि जानानै थाबाय। आरो दिनै बिटिआर सरकारा जिथुनिखि गोजौ सोलोंथाइनि बा बे सोलोंथाइखौ मुलुग दरबाराव मिथिहोनो थाखाय जेरै नेशनेल फेस्टिभेल, लिटारेरि फेस्टिभेलखौ लाफानानै नलेज फेस्टिभेल बायदिसिना लादों आरो इन्टारनेशनेल थियेटार बायदिसिना लादों। बेबायदिनो जों लानानै जोंनि इयुन जोलै जाखांबोनाय फरायसा जाखांबोनाय बे इयुन जोलैखौ जोङो थुलुंगाथि होनो नाजानांगोन। अब्लासो जोङो मोनसे गेबें हारि हिसाबै मोनसे हारि हिसाबै जोङो सिनायथिखौ मोननो हागोन। जिहेथु जोंनि राव हारिमु थुनलाइया बिराद गोजौ थाखोनि, आरो बे गोजौ थाखोनि होननानै जोङो जुदि जनानै थायोब्ला, जों जुदि माने मावालासिनो थायोबा बे जानाय नङा। गतिके बयबो थाखोनि मानसिफ्रा जेरै इयुन जोलैनिफ्राय लानानै एकाडेमिसियान, समाजकर्मि, राजखान्थिगिरि बायदिसिना 12थि खौराङाव दङ। सेलेखा बाजारनि बाजार टेन्डारखौ लानानै जाहारबारि दख'रा एबसुनि सायाव लाबोनाय अजदनि सायाव जाहारबारि दख'रा एबसुनि खेंफोरथि खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों फिनजाथाय होदों जाहारबारि दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि रतन हाज'वारिया। बिथाङा मा बुंदों बेखौ भिडिअनि गेजेरजों ससे खोनासंलांदो। दिनैहाय जोङो मैया बेलासियाव जे नितु सिंह बरगयारि आरो साजिराम, जायखौ गाहे होननानै मिथियो, गाहे बसुमतारी, बिथांमोना माखासे सुबुंफोरखौ लानानै सेलेखा बाजारनि जे जेंना, टेन्डारनि जे जेंना, बेखौ लानानै बिथांमोना प्रेस ब्रिफिंनि गेजेरजों जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव लाबोनाय अजद आरो जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरखौ जे सोंखारिनाय, बे सोंखारिनि सायाव जोङो क्लियारिफिकेसन होनो सिगांदों। दा बेवहाय जों मिन्थिगौ बिथांमोना जोंनि सायाव गोबां अजद आरो सोंखारिनाय लाबोदों जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव। दा बेवहाय मेनलि सेलेखा बाजार, दा सेलेखा बाजारनि जे टेन्डारनि जेंना, थांनाय 20 जुन 2024 बा 2024आव बियो एस पार दि टेन्डार प्रसेस गभर्नमेन्टनि नर्म्स बायदियै बे टेन्डारा जानानै थाङो। दा बेवहाय जों बेखौ मिथिनांगोन, टेन्डार प्रसेसा सोरबा संगठन बा सोरबा कमिटिनि नामाव जाया, बियो सोरबा बेक्ति इन्डिभिजुवेलनि नामाव टेन्डारखौ खालामनाय जायो। दा बेनिखायनो बे सेलेखा बाजारा जाहारबारि दख'रानि सिङाव थानाय आरो दतमा ब्लकनि आन्डाराव गोलैनाय बा दतमा ब्लकनि आन्डाराव रेजिस्ट्रेसन खालामनाय सेलेखा बाजारा। दा बेनिखायनो बे ब्लकनि सिङाव गोलैनाय साफ्रोमबो बेक्तियानो बे बाजार टेन्डार खालामनो हायो बा बाजारनि एगेन्सै बयबो टेन्डार बाइट खालामनो हायो। दा बे हिसाबैनो जिहेतु टेन्डार बाइटआ बियो जानानै थांबाय, जा जेबो बेयाव बुंनांगौ खोथा गैया। नाथाय बेयाव कन्टेस्ट ओंखारबाय। कन्टेस्ट ओंखारनाया मोगथां बसुमतारी आरो बेनि एगेन्सै नितु सिंह बरगयारि, बिथांमोना कन्टेस्ट ओंखारबाय। दा जुननि 20 तारिखआवनो टेन्डारा जानानै थांदोंमोनब्लाबो, नाथाय टेन्डार जाखांनायनि उनाव मोगथां बसुमतारीया बे टेन्डारखौ बिथाङा मोननाय जाबाय। दा अफिसियेलि सेटेलमेन्ट अर्डारखौ मोगथां बसुमतारीया मोननाय जाबाय। नाथाय मोगथां बसुमतारीया मोनखांनायनि उनावबो नितु सिंह बरगयारिया मा खालामबाय, मोगथां बसुमतारीनि मोनखांनायनि उनावबो बिथाङा मोगथां बसुमतारीनि बा जोंखौ बिथांमोना खांनो होआसै। थारमाने बेयाव जों मिथिगौ इन्डिभिजुवेलासो टेन्डार गावनो हायो, नाथायबा इन्डिभिजुवेलखौबो माखासे बेकिं थायो। दा बे बेकिं हिसाबै मोगथां बसुमतारीया जोंखौ सहाय खालामनो बा मोगथां बसुमतारीनि सहायजोंनो थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्रायनो जोङो बे सेलेखा बाजारखौ
जों मोनबोबाय थादोंमोन बा सेलेखा बाजाराव जोंनि मावख'खौ सामलायनांगौनि थाखाय बे टेन्डारखौ जोङो मोगथां बसुमतारी अननाय आरो मोगथां बसुमतारीखौ खावलायनायनि गेजेरजोंनो जों टेन्डारखौ मोनबोबाय थादों। दा बाथ्राया जाहैबाय बे टेन्डार जाखांनायनि उनाव जोङो बिथांमोननो 22 तारिख खालि जोंनि जे ब्लकनिफ्राय मोननाय बे जे टेन्डारनि सेटेलमेन्ट अर्डार टल कालेक्सननि जे सेटेलमेन्ट अर्डार कपि बे कपिखौ जोङो 22 तारिख खालि बेलासियाव जोंनि दख'रानिफ्रायनो थांनानै बिथांमोननो हैनाय जादोंमोन। दा 22 तारिख खालि हैबाय बिथांमोना बेखौथ' आजावासै अर्डार कपिखौ। बिनि नेक्स्ट दिनाहाय जिहेतु अर्डारखौ मोनबाय मोगथां बसुमतारीनि नामाव बे अर्डारखौनो लानानै 23 तारिख खालि जोंनि दख'रानिफ्राय खाजोना खांनो थाखाय बा टल कालेक्सन खालामनो थाखाय थांनाय जाबाय। दा बे थांनायाव बिथांमोना माना खालामनाय जाबाय। माना खालामनाय लगे लगेनो जोङो बिथांमोनखौ बुंहरदोंमोन जोंनि टल कालेक्सन खालामग्राफोरखौ जे जेबो दावराव दावसि खालामनाङा, मोजाङै रायज्लायनानै फै, माबा मोनसे जागोन बेखौ आयेननि बेबस्थाजों। दा बिथांमोना बुंहरनाय लेखानो जोंनि टल कालेक्सन खालामग्राफोरखौथ' बुनो माबानो बिराद थ्रेटेनिं होबाय बिथांमोना। दा जों थेवबो जेबो बुङाखै। बेनि उनाव नेक्स्टआव जोङो 24 तारिख खालि प्रेसिडेन्टजों रायज्लायहरबाय जोङो, बाजारनि प्रेसिडेन्ट बाजारनि सेक्रेटारिजों रायज्लायबाय। जोंनाव दाबो रेकर्डा दङ, कल रेकर्डा बिथांमोनजों रायज्लायनाय। दा जों बेयाव बिथांमोनखौ बुंहरनाय जादों जे बाजार टेन्डारा जिहेतु मोगथां बसुमतारीनि नामाव मोनबाय, दा मोगथां बसुमतारीया जोंखौ सहाय खालामनो सिगांनिफ्रायनो सहाय खालामबोदों। दा बे हिसाबै जोङो टेन्डारखौ मोननाय हिसाबै खांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ प्रसासननि थ्रुयै, ब्लकनि थ्रुयै, नङाबा CSD नि थ्रुयै, नङाबा नोंथांमोना कर्टनि थ्रुयै, आरो नङाबा नोंथांमोना मा होनो मार्केटिं चेयारमेनखौ लोगो हमनानै जुदि डाउट दङबा बेनि सायाव नोंथांमोना चेकिंनि थाखाय। आरो जों मोनसे बाथ्राखौ बिथांमोनखौ क्लियार खालामनानै होजानो लुबैदों आरो जों बिथांमोनखौ सोंखारिनो लुबैयो जे बिथांमोना जे बुंबाय थादों नैबे बाजार टेन्डारखौ लानानै जे राजनितिक फुनदेर होनो नागिरदों, राजनितिक महर बोदेरनो नागिरदों बिथांमोना। गाहे जायखौ साजिराम बसुमतारी होननानै बुंनाय जायो, बे गाहे बिथाङा जे बुंदों परिबर्तन सरकाराव एबसुआ गोसोबायदि जानांगौमोन, नाथाय बे परिबर्तन सरकार जानानै मानो एबसुआ दिनै नों बाजार सेफै नागिरदों बेखौल' नुबाय नामा बिस्रा होनलायलायनाय मोनसे जे बाथ्रा बुंदों बिथाङा, राजनितिक महर होनो नागिरदों। बेनिफ्राय बिथाङा जानगाराव थानांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादा बा जाहारबारि दख'रा एबसुआ मालाबाबो नोङो राजनितिक आफाद नङा एबसुआ। नाथाय सम आरो थासारिखौ नायनानै सम राजनितिकआव ओंखारबोदों, बे आलादा बाथ्रा। नाथाय बिथाङा बे बाजार टेन्डारखौ लानानै जे राजनितिक महर होनो नागिरदों बेनिफ्राय बिथाङा जानगाराव थानांगौ। बेयो जाहैबाय बिडारफोरनि गेजेराव जानाय मोनसे जाथाय, बा बिडारफोरजों बे जाथाया जागोन आरो समाधान जागोन। नाथाय बेबायदि खेथ्रआव बिथाङा जुदि एबसुखौ राजनितिक महर होफादेरनो नागिरनाय जुदि खालामोबा बिथांनि सायाव जों गोख्रों राहा लानाय जागोन आरो अलरेडि राहा लानो थाखाय जोङो रेडि।